যতন সারি কাহাম তিনিও आं बो भिडियो माखेमनि कारणले बसे लाइनाय कयेकटा दिननि सिगाङाव जेचिनि खुम्पुइ एकाडेमी नि ट्विटर हिसाबै टीचर्स रिक्रुट खेमो चिनि नर्थ त्रिपुरानि जे एप्लाइड खेनेराव निमसियो कयेकजना माइहा एवं कयेकजना माइयांथा आबोनि काउमाव अनेक किसु आइनि उक्लाव काउ हामिया सामो आंखना आरमी आं साच्चा बाबे सामुं तांतो ब्रो हुइतो बांगनो बिसास खेयाफन अमायु आरैन फतिनि जराव आइनि खाफाङो आं बुइमानो तुयेसे आं सामुं तांतो जेब्रो आंनो मिसगाइड खेतौनाय खेफोनो तंतो आरैफो आइनि तांमान माला आं ताङै थानाय साच्चा बाबे अनो तां थानाय जतो लोगो प्रजा बायखिए सामुं चामो नथाइमानो आं खय तांनाय आं फोनो बारिखे आबो रिक्रुटमेन्ट नि प्रोसेस नो चायालेवहा आरैफो लाइपाय थामोबा महा खेमैया महाराष्ट्र पर्यंत मासाहा जे ब्रेखे आइनि कनसार्न साराव आइनि एलाकानि ब्रोनो रिक्रुटमेंट खेपी कम से कम अंतत आंनो जराफो सोंगिए खेमंखाय निमखाव दुखों यांखामु के आंनो पर्यंत सायाये स्पोनी आदेश बाय स्पोनी निर्देश बाय रिक्रुटमेंट खेहा आबोनो बारिखे दुखो के आंफोन मातोहा के जरा माइ आं थाने फनो बेथा दुखों लाइपायजाहा ब्रानि खाफांनि दुखोनो फा उमसियो ब्रानो चाय फनो मय उपमामिखे आं ब्रानो साको एकनारि मेयाबा आं खमाखेयो ब्रानि साकावफो ब्रा जाते बुलताम चिथो आं जतनो त्रेवहा सिरिमचो मियाखि कयेकटा दिन सिगाङाव महाराज बेखे जे जत सीएम ईएम आकेत्रे एमडीसी सौ जत लासि आसो सालेफो आं सरासरि चिनि एजुकेशन ईएम नो आं काउसाव जेनु जे रिक्रुटमेंट खेमो आइनि नर्थ त्रिपुरानि जे टीचर्स रोनो आबो आंनो कुनो संमुख्रै